तामुलपुर समस्तिनि सिङाव जोङो एबार 15 crore गोबां लामाफोर बेखेवनो दङ आरो दिनैनिफ्राय बेखेवनो जों जागायबाय। दिनैहाय मोनब्रै जायगायाव दिनै लामा बेखेवनाया जागायगोन। दिनै फाख्रिबारियाव मोनसे, दाउगांबारियाव मोनसे, कदालपारा मोनसे, फुराबारि मोनसे आरो जोङो दरंगाजुलिनि गोबां जायगा, तामुलपुर समस्तिनि गोबां गयबारि समस्तियावबो दं, बागानपारा समस्तियावबो दं। दा बे हिसाबै तामुलपुर समस्तिनि गोबां लामाफोर दिनैहाय जोङो बेखेवनो जागायबाय आरो बे लामाया जाफुंनाय लोगो लोगोनो जोंनि गोबां रायजो राजाफोरनि जेंनाफ्रा सुस्रांजागोन। गोबां बोसोरनिफ्राय गोबां ओनसोलफ्रा लामानि जेंनायाव गोग्लैनानै दङमोन। रायजोफ्रा सानफ्रोमबो मोनसे आरज गाबदों जे जोंनो एबार लामाखौ नांगौ। दा रायजोनि खावलायनाय लेखा जों दिनैहाय बे लामाफोरखौ बेखेवनो हादों। दा बेनि थाखाय आङो जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथांखौ आं साबायखर बावदों आरो लोगोसे आसामनि मानगोनां CM बिथांनिसिमबो जोंनिफ्राय साबायखर थादों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जों तामुलपुर समस्तियाव आरो गोबांथार जौगालु खामानि, लामा, दालां, फरायसालि आरो लाइमोनफोरनि थाखाय माखासे गेलेनो हानाय दिनै स्टेडियाम बानायनो थांगासिनो दङ, मिनि स्टेडियाम, डिस्ट्रिक्ट स्टेडियाम, सार्किट हाउस बानायनो थांगासिनो दङ। दा गोबांथार जोंहा माखासे खामानि बेवहाय जोब्बाय आरो जों खालामनो थांगासिनो दङ। दा बेजों लोगोसे एबारनिफ्राय जोङो गंबा फरायसालियाव 7 crore होनाय जादों। दाउगांबारि बड' मिडियाम, कुमारिघाटा हायार सेकेन्डारि, तामुलपुर हायार सेकेन्डारि, गान्धीबारि हायार सेकेन्डारि, पश्चिम तामुलपुर हायार सेकेन्डारि बेफोराव 7 crore होनाय जाबाय, अलरेडि सेंसन जाजोब्बाय। बेनि अनगायैबो जोङो गोबांथार खामानिफोर दिनै बुंना फोजोबनो हाया। दिनै कुमारिघाटायाव 30 लाखनि लाइब्रेरि लुगासिनो दङ। कुमारिघाटायाव ज्योति बिष्णु भवन 1,20,00,000 जों दिनै लुगासिनो दङ। बेनि अनगायैबो मोनसे मोजांथार हाबाफारि जोंहा फैगासिनो दङ गभ अफ इन्डियानिफ्रायबो, दा सयल कनजारभेसन डिपार्टमेन्टनि गेजेरजों। दा बियो जोंहा अलरेडि एप्रभ जाजोब्बाय, DPR जाबाय, कमिटि जाजोब्बाय। खुब खम समनि गेजेराव फाइनेन्सखौ रिलिज होनाय लोगो लोगोनो जों आरोबाव कुमारिघाटानि खाथियाव मोनसे मोजांथार नुथाय जों नुनो मोनगोन आरो फैबाय थानाय समाव कुमारिघाटायाव मोनसे क्लक टावार, मोनसे कुमारिघाटाखौ बिउटिफिकेसननि थाखाय मोनसे क्लक टावार लुनायनि मोनसे मिजिं दङ आरो बेखौ फैबाय थानाय समाव जोङो गासैनिबो मददजों लुफुंनो थाखाय खामानि मावनांगोन।